जोङो बोसोन फरायलांनि माथाइनि लिरनाय 3 अध्यायनि 10 फुटखौ फरायनि बाहाय बुंदों रुवाया बिफांफोरनि रोदायाव दोनखा जाबाय बिनिखायनो मोजां बिथाइ थायै बिफां फांफ्रोमबो दानफाय जानानै अराव गारजागोन होननानै बुंदों प्रेज द लर्ड रुवाखौ जों बहा बाहायो दंफां दानफायनायाव बाहायो बन सिननायाव बाहायो नङा होमबा माबा मोनसे दोग्रा बुस्थुआव जोङो बाहायो किसिम हाबायाव जोङो रुवाखौ बाहायो किन्तु बे रुवाखौ दिनै मा होनदों बिफांफोरनि रोदायाव दोनखा जाबायनो बिफांनि गुदियाव दोनखाबाय मानो दोनखाखो जाय बिफाङा बिथाइ थायनाय नङा जाय बिफाङा बिलाइल' ग्रोम ग्रोम जागोन हासारल' बोगारबाय थागोन बे बिफांखौ दानफायनो थाखाय बे रुवाखौ गुदियाव बिफां गुदियाव दोनखाबाय नांगोन प्रेज द लर्ड दा बाहाय बुंदों जाहैबाय आंनो नोंसोरखौ गोसो सोलायनायनि थाखाय दैजों बाप्तिस्मा होयो आन्थाय आंनि उनाव फैगोना आंनिख्रुइ बोलोगोरासिन आङो बिनि फैथाखौनो दांनो समाया बियो नोंसोरखौ गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होगोन होनदों प्रेज द लर्ड बाय मा होनदों दिनै जहना बे बाथ्राखौ बुंदों जे जहना बाइबेलाव बुंनाय बायदिब्ला 6 मास देरसिन नङा होमबा 6 मास देरसिन बे 6 मास देरसिनखायनो बियो सिगां फैग्रोदों आरो बियो बुंदों आं नोंसोरखौ गोसो सोलायनायनि थाखाय दैजों बाप्तिस्मा होबाय किन्तु आंनि दिनाव जे फैगोन बियो नोंसोरखौ गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होगोन आङो बिनि गानग्रा खोरोमखौबो दांनो समाया प्रेज द लर्ड बिनि संग्राया बिनि आखायाव दङ आरो बियो गावनि आबादखौ मारा होगोन आरो फोसाबनानै बाख्रियाव बुथुमगोन आन्थाय गुबुनखौ गोमोर रोङै अराव सावगोन प्रेज द लर्ड गुबुनखौ माने गुबु जायहा रेजें बुस्थु बे रेजें बुस्थुखौ बियो मा बुथुमनानै अराव सावगोन प्रेज द लर्ड दिनै जाय बेक्तिया इसोरखौ नाजावबाय बियो फांसे मोजांथार इसोरनि समायना बियो बिफां जाबाय हालेलुया बियो मोजांथार बिफां जाबाय दा बे बिफां जानायखाय बियो मा जानांगोन फिथाइ थायनांगोन नांदों फिथाइ थायनांगोन जोङो नायनि माथाइनि लिरनाय 21 18 19 जोङो फरायलांनि माथाइनि 21 18 19 जोङो फरायनि बाय बुंदों दुमब्रु बिफांखौ सावहोनाय होननानै बुंदों गोजौआवहाय नखानायै फुङाव नोगोराव थांफिनब्ला जिसुआ उखैनाय मोनदों आरो बियो लामा जिङाव फांसे दुमब्रु बिफांखौ नुनानै बिनि खाथियाव थांदों आन्थाय बिलाइखौ नागारनानै बियो बेयाव मुङा मुंसेबो मोनाखिसै बिनिखाय बियो बिफांखौ होनदों जोबथारा जासे नोङो बिथाइ थायथारनाय नङा बे समावनो बिफाङा रानलांदों होनदों प्रेज द लर्ड दिनै जोङो बयबो इसोरनि फांसे फांसे बिफांजों ना जेसेबां इसोर खुलुमग्रा इसोर सिबियारिफोर दङ गासैबो इसोरनि फांसे फांसे बिफां दा बे इसोरा बै समावहाय जिसु ख्रिस्टआ जेरै लामा जिङाव थांनानै दुमब्रु बिफांनि फिथाइखौ जानो नागिरदोंमोन बियो जोंनावबो नागिरफैगोन जेब्ला बियो फैफिनगोन ना बियो जोंनाव उखैनायजों फैगोननो जोङो माबायदि फिथाइ थायदों बेखौ बियो नायफैगोन आरो जुदि नायफैनाय जुदि जोंनि सायाव फिथाइखौ मोनाब्ला बियो मा खालामगोन सावहोगोन ना बियो होनदों जोबथारा जासे नोङो बिथाइ थायथारनाय नङा बे समावनो बिफाङा रानलांदों नांदों नंगौ जेब्ला जिसु ख्रिस्टआ जोंनाव फैनानै गावनि फिथाइखौ मोनजाफैनाय नङा बियो जोंखौ सावहोगोन मानोना जोङो दिनै फांसे बिफां जाबाय जों फिथाइ थायनो नांथारगोन माबायदि फिथाइ थायनांगोन जोंनि फोथायनाय जोंनि खुलुमनाय जोंनि आरज खालामनाय ना
आरो जोंनि हानायमानि गोसोजों बे इसोरखौ अननाय बेवहाय जों नांथाबनो नांगोन। दा जों जेरै नांथाबगासिनो दंखायो आरोबाव जों नांथाबबावनांगोन। बेवहाय इसोरा जोंनिफ्राय मा होनदों? फिथाइखौ बियो मोनगोन। मानोना जोंनि प्रार्थनानि गेजेरजों, जोंनि दान होनायफोरनि गेजेरजों ना इसोरा फिथाइ थायहोगासिनो दङ। माबोरै फिथाइ थायहोदों? जों बयबो मिथिखागौ। इसोरा गोजान गोजान जायगायाव थांनानै खामानि मावगासिनो दङ। जोंनि प्रार्थनानि गेजेरजों गोबांखौ लाबोगासिनो दङ। प्रेज द लर्ड। बे मोनसे फिथाइ। बे मोनसे फिथाइ। दाख्लै कासुरा प्रेजेन्टाराव सासे मानसि लाना फैदों। वेस्ट बेंगल कच बेनिफ्राय फैदों बिथाङा। किडनि डेमेजनो बिथाङा ना ओरैबायदि डाक्टारनाव थाखा गारबाय, लाख मोनसेनि बारा गारबाय। खरसा जोबबाजों 2 लाख थांबाय होनना बुंदों बिथाङा। खिन्थु डाक्टारा बुंदों जाहैबाय 12 लाख नांगोन किडनि सोलायनायावहाय। 12 लाख नांगोन होनना बुंदों जाहैबाय। दा बे समावहाय बेहा मा होनो न'खरनि जाथि खुरमा दंमोन जाहैबाय। बे जाथि खुरमाया खोन्थादों जाहैबाय नोङो डाक्टारनिफ्राय रिलिज लानानै माबायाव थांदो, कासुद्रायाव थांदो। बेवहाय प्रेयार सेन्टार दङ। बे प्रेयार सेन्टाराव प्रार्थना खालामजाहैदो। जानो हागौ नोंनि बे बेमारा सोखा जानायखौ मोननो हागोन। प्रेज द लर्ड। दा थोनजानाय बायदि बिथाङा कासुद्राखौ नागिरनानै फैबाय। फैनानै इसोरनाव सोंबाय। 21 दिन प्रग्राम मोनबाय। 21 दिन फास्टिं थानायनि गेजेर ससेयावनो बे मा जाबाय? बिराद मोजां जाबोबाय आरो। बिराद मोजां जाबोबाय। जानोबो हाबाय, उन्दुनोबो हाबाय, देहाखौ मोजां मोनबाय। मोजां मोनबाय। ओमफ्राय बियो मा? आरामसे न'आव थांबाय। न'आव थांना दा दाख्लै फैफिनबावनानै मा खालामदों? आरो साखि होलांबावबाय बियो सानसुमानि जे केपिसि गस्पेल मिनिस्ट्रियाव। बियो सानसुमाखौ खेबनानै इउटुबाव हगारबाय। प्रेज द लर्ड। दा जायफ्रा इउटुबखौ नुसनगोन बिसोर आरोबाव सेन्टाराव फैबावगोन। प्रेज द लर्ड। अब्ला इउटुबा बिराद खामानि होदों। नंगौना नङा? बे डिजिटेल खामानिया बिराद खामानि होदों। प्रेज द लर्ड। दा बेनिखायनो जोंनो बे मा होनदों? मिनिस्ट्रिखौबो नांगौ, गस्पेलखौबो नांगौ, इउटुबखौबो नांगौ, फेसबुकखौबो नांगौ। मानोना बेफोरजों गोबां मानसिया गोसो सोलायदों। प्रेज द लर्ड। दा बेनो मोनसे फिथाइ। बे फिथाइया मा? जोंनि प्रार्थनाजों बिथांमोना सोखा जादों। एफाग्राब 12 लाख थाखा गारनांगौमोन, बियो ओरैनो गबाय। होमब्ला नायदो, बे मोनसे फिथाइ। बे फिथाइनि गेजेरजोंनो मा होनो? जों इसोरखौ समायहोनो नांगौनो। जोङो प्रार्थनायाव थानांगोन। जोङो दान होनायाव थानांगोन। जेरै गिर्जा लुनायाव जेरैबायदि दान होदों। प्रेज द लर्ड। बेबायदिनो मा होनो? किसिम जेखि हाबाफारि जाया मानो जों नांथाबनांगोन होनना बुंदों। बेनिखायनो जोङो इसोराव थानानैहाय फिथाइखौ समायना थायनो हानाय बायदि इसोरजों जों फोसाबजानो नांगौ होनना बुंदों। प्रेज द लर्ड। जोङो फरायबावनि जहनखौ जों फरायनि दानिया। जहननि 15 आयदा जों फरायलांनि। 15नि फार्स्टनिफ्राय फरायनि। बाहाय बुंदों, आंनो द्राखा बोन्दों, नोंसोरो दालायफोर। सोरबा आंनियाव आरो आङो बिनियाव थाब्ला बियो गोबां फिथाइ थायो। मानोना आं नङाब्ला नोंसोरो मुंबो खालामनो हाया। प्रेज द लर्ड। आं नङाब्ला नोंसोरो जेबो खालामनो हाया आरो मुंबो खालामनो हाया। सोर नङाब्ला? जिसु ख्रिस्ट नङाब्ला। जिसु ख्रिस्ट नङाब्ला जों माबा मोनसे खामानि मावनो हाया। मानोना जिसुआसो मावो। खालि जोङो मा? जिसु ख्रिस्टनाव मा खालामनांगौ? खावलायनांगौल', बिस'नांगौल'। अब्लानो इसोरानो खामानिखौ मावो होनना बुंदों। प्रेज द लर्ड। दा बिनि गेजेरजों जों मिथिनो मोनो, दिनै जाय बियायंआ दिनै इसोरखौ नाजावदों ना, बियो दिनै इसोरनि सासे मोजांथार बिफां जाबाय। इसोरा बिफां जाबाय, बियो इसोरनि दालाय जाबाय, जिसु ख्रिस्टनि दालाय। बरंस बे मण्डलिनि बियो सासे मेम्बार जाबाय। प्रेज द लर्ड। मण्डलि मेम्बार। दा बे मण्डलि मेम्बार जानानै बिथाङा जुदि मण्डलिनि बोसोन लायाब्ला मा जागोन? गोदाव सोराव जागोन। मण्डलिनि थोननायखौ मानिनांगोन। मण्डलिनि प्रग्रामाव बियो बाहागो लानांगोन। जेखौ थोनो बेखौ मावनांगोन ना। मण्डलियाव थानाय मानि इसोरजों थानाय, इसोरजों थानाय मानि मण्डलियाव थानाय। सासे मानसि जुदि मण्डलियाव मेम्बार जानानै जुदि गैयाब्ला बियो मा जागोन? गोदाव सोराव जाहैगोन। गोदाव सोराव जाहैगोन। मोनसे मेथाइ दंमोन ना,
पाप बिबान बाननानै गाज्रि गोसो लानानै बेसे गोबाव जोरगोन जों संसाराव होननाया दङ दा दा बेबायदि जाहैगोन आरो माने हारसिङै गोसो बायदि थाबायबाय मण्डलिजों सिथाबला मण्डलिनि खबर लाला जेबो मोनथिला प्रार्थना मददबो बिला ना गोसो बायदि थांबाय बेबायदि थांग्रा मानसिखौ मा खालामगोन मण्डलिया कि अनगोन अननाय नङाथ' माबा मोनसे निदान खैफोद जागोन मण्डलिफ्रा थांनाय नङा जोबनायाव मा जागोन गोदाव सोराव हारसिङै थानांगोन बियो सोरबा समाजाबो बेखौ लोगो लानाय नङा ओंखायनो मा नांगौ इसोर नांगौ मण्डलि नांगौ प्रेज द लर्ड मण्डलिनि सिङाव थानानै जोङो इसोरखौ मोजां खुलुमलांनांगोन प्रग्राम जायोब्ला प्रग्रामाव बाहागो लानांगोन प्रार्थना न'खर गिर्जा खालामोब्ला न'खर गिर्जा प्रार्थनायाव लोगो लानांगोन ना बेनो जाहैबाय इसोरनि फिथाइ दा बिनिखायनो जोङो मोजां फिथाइ थानो थाखाय मा खालामनांगोन जिसु ख्रिस्ट'नाव नांथाबनांगोन मानोना जिसु ख्रिस्ट'आ मा होनदों फोसाबो होनना बुंदों ना आंनो नोंखौ द्राखा बोन्दों आरो आंनि आफाया मावग्रा बियो आंनियाव थायो थायै दालायफ्रोमखौबो बोखारो आरो बियो फिथाइ थाग्रा दालायफ्रोमखौबो फोसाबो बियो फिथाइ थाइसिनाय बादि होनना बुंदों फिथाइ थाइसिनाय बायदि बियो जोंखौ फोसाबोनो जों फोसाबजानो नांगौ इसोरनावहाय इसोरनाव जों गावखौ गथायनांगौ जों माबा मोनसे इसोरनि गोरोन्थि मावोब्ला जों बिनाव सिखार खालामनो नांगोन प्रेज द लर्ड दहाय बिथाङा सिखार खालामदों आङो गय जायोमोन थांखु जायोमोन जौ लोङोमोन सिगारेट सोबोमोन ना सिखार खालामदों खिन्थु दिनैनिफ्राय नागारसिगोन होननानै बिथाङा बुंबाय बे बुंनायखौ लानांगोन जुदि बेखौ लायालासेनो जुदि सोरनिबा सैताननि फुस्लायनायाव सैताननि थुन जालायनायाव जुदि जाहैफिनोब्ला लोंहैफिनोब्ला बियो मा जागोन आरोबाव जिसु ख्रिस्ट' खेबसे बियो क्रुसिफाइड होनायनि समान बेखौ मा खालामनाय जागोननो ठाट्टा खालामनाय जागोन अपमान खालामनाय जागोन होनना बुंदों बाइबेला प्रेज द लर्ड जोङो फरायनो दे जों मानो अपमान खालामबावनो नङा होमबा जिसु ख्रिस्ट'आ आंनि थाखाय थैदों होननानै जुदि इसोरखौ नाजावबायब्ला ग्रहन खालामबायब्ला ना आरोबाव जोङो मानो पापआव थांफिननो जोङो फरायनि इब्रायारिखौ जों फरायगोन इब्रायनि लिरनाय 6:4 फरायनि 4-5 बाय बुंदों मानोना खनसे स्रां नाजावनायफोर आरो सोरगोनि ओरैनो होनायखौ साखिग्राफोर आरो गोथार जिउखौ मोनफाग्राफोर आरो इसोरनि गाहाम बाथ्रा आरो फैगोन बोथोरनि बोलोफोरखौ साखिग्राफ्रा उनफिनब्ला मानसिफ्रा बिसोरखौ गोसो सोलायनायनि थाखाय गुबुन गोदान खालामफिननो हाया मानोना बिसोरो गाव गावनि थाखाय इसोरनि बिसा हौवाखौ क्रुसाव दोगथाबफिननानै बयनिबो सिगाङाव बेखौ लाजि फोनांनाय जायो लाजि फोनांगोन प्रेज द लर्ड जों लाजि फोनांबावगोन नामा अनजाग्राफोर जों लाजि फोनांनो नांला मानोना गासैबो बियो गावनि जिबनखौ जोंनि पापनि थाखाय कालभारियाव बियो दान होबाय जोंनि थै फसरबाय बेसेबां खस्थ' मोनदों ना बेसेबां सैनांदों ना दिनै बिसो मिथिगौ जोंनि मोदोमाव मोनसे सु फिसा हाबब्लानो खुदुना सु हाबजाबाय दा बयबो नङा होमबा आथिङाव खुदुना सु हाबब्ला सुखौथ' नुवा गोरलैथार नालाय थाबायब्ला मा जायो गेद्दें सालांबाय थायो जेब्ला बे सुआ गवा माने बियो गेद्दें साबाय थागोन जेब्ला एख'गोन अब्लासो बियो सागागोन होनना बुंदों सागागोन दा बिनिखायनो मा खालामनांगौ जोङो ओरैबायदि अननायजों जों जिसुखौ ग्रहन खालामनानै लाबायब्ला अननो नांगोन होनना बुंदों प्रेज द लर्ड अननांगोन आरो जों फिथाइ थायनो नांथारगोन फिथाइ थायनो नांथारगोन होनना बुंदों जोङो फरायबावनि आरोबाव माथायाव फैफिनदिनि मार्कसनि 11:12-13 जों फरायबावनि प्रेज द लर्ड मार्कसनि 11:12-13 भाई ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंलायबाय आरो नखानायै जेब्ला बिसोरो बेथाइनिफ्राय फैदों अब्ला
जिसुहा ओंखाम उखैदों आरो बियो गोजानाव बिलाइ गोनां दुम्ब्रु बिफांखौ नुहुरदों आरो बियो बेयाव एसे मोजां मोनजागोन नंनानै बिफांनि खाथियाव थांनानै नायदों। आन्थाय बियो खाथियाव सहैनानै मुंबो मोनाखिसै बिलाइफोरल' दङ मानोना दुम्ब्रु बिफांफोरनि बिथाइ थायनायनि बोथोर नङामोननो। प्रेज द लर्ड। दहाय बियो जों मोनदोंमोन सिगाङाव उखैनानै थांदोंमोन बिलाइ बरा नुनानै नायबाय बिलाइ गोजा फिथाइ थायाखिसै नुवाखिसै मोनजायाखिसै ओंखायनो दिनैफ्राय दाथायथारजों होननानै बियो साव होगारलायबाय नङा होमबा। आरो दाना जों बाहाय मोनफैलायबाय मा मोनफैखो दिनै जेब्ला बिसोरो थांदों लामा जिङावहाय नायदों नङा होमबा नुदों बिलाइनि अनगायै फिथाइ थाइसेबो गैया। अर्थात बे समा बे दुम्ब्रु बिफांनि फिथाइ थायनायनि बोथोर नङामोन। बोथोर नङाब्ला मारैथो फिथाइ थायनो बेलाय नङा होमबा। बोथोर नङाब्ला माबोरै फिथाइ थायनो बोथोर जाग्रोनांगौ ना। फिथाइयाथ' बोसोरावसो खेबसे थायो। आजिखालि हाइब्रिदफ्रा बोसोराव खेबनै गाहाम खेबथाम गाहाम थायग्रा दंसै नङा होमबा। खिन्थु दुम्ब्रु बिफाङा बोथोर खेबसेयाव खेबसेल' फिथाइ थायो ना। दा बियो बोथोर नङैखाय बियो थायथ'वाखैमोननो। होनब्लाबो बेखौनो बियो मा खालामबाय साव होगारबाय दिनैफ्राय रावबो दा मोनजाथोंसै होननानै। प्रेज द लर्ड। बिनि मानिया जाहैबाय जोङो दिनै एफा गोबाव इसोरखौ खुलुमबोबाय खिन्थु इसोरनि गुन गोनां जोङो खामानि मावनो रोङाखिसै। इसोरनि गुन गोनां जोङो दिनै फिथाइ थायनो रोङाखिसै। हयथ' जों इसोरखौ अननो रोङाखिसै खुलुमदोंब्लाबो मोजाङै अननो रोङाखिसै। गिर्जा हाबदोंब्लाबो जोङो दिनै बेखौ बिनि थिननायखौ मानिनो हायाखिसै। बेफोराव बियो जेरैबायदि लुबैदोंमोन जोंनाव बियो जोंनाव मोनाखिसै ओंखायनो बियो साव होदोंमोन। प्रेज द लर्ड। दा बिनिखायनो जोङो बे इसोरखौ ओरैबायदि गोसो होनानै खुलुमलांनांगोन जोंनि जेसेबां फिथाइ थायग्रा जोलैफोर बेखौ जोङो मानसिफोरनि सिगाङाव खोन्थालांनांगोन। ओरैबायदि मोनसे घटना जादों मोनसे गिर्जायाव ओरैबायदि लेक्सार होबाय सासे बिफानि गथ'आनो सासेनि फिथाइ नङा होमबा। मोजां बिफाङा मोजां फिथाइ थायो गाज्रि बिफाङा गाज्रि फिथाइ थायो बिदि लेक्सार होबाय। दाना सासे मानसिया खोनासंनानै गोलाबाय ना। बिफानि बंस'आ फिथाइ जाहैबाय नालाय दाना गिर्जा गनानै जालायहैबायनो। आफाया जौ लोंग्राबा जों लोङो नामा आफाया गाज्रिबा जों गाज्रि नामा नों मानो बिदि बुंनांगौ गिर्जायाव बिदि जाहैलायबाय ना। फारनैबो गोबावना आरो इसोरनि बायख'आ ओरैबो थांबा बौगोन ओरैबो थांबा बौगोन। दाना जाबायसै आङो गथ'जों रुजुनानै बुंदोंमोन क्षमा खालामदो होननानै बिनांबाय आरो जाय बुंथिग्रा इसोरनि बायखौ बुंग्रा क्षमा लानांबाय। प्रेज द लर्ड। बिदि जायो। ओंखायनो जोंनि फिथाइया जाहैबाय इसोरनि होनाय फिथाइया जोंनि गथ' गथाया फिथाइखा नंखागौ ना। मोजां बोसोनबा मोजां थांखागोन आरो बिफाया गाज्रिबा गथ'आ गाज्रि जाया बे गाज्रि नङा मोजां जालाङो। नाथाय जोंनि फिथाइया जाहैबाय इसोराव जोंनि प्रार्थना खालामनानै इसोरनि गुन गायनाय बे गुना जोंनाव थानांगोन। प्रेज द लर्ड। मानोना बाइबेला जोंखौ बुंदों नोंसोर संसारनि संख्रिया बाबै जायोब्ला माजों गोबाब खालामफिननो माजों गोबाब खालामफिनदो होनना बुंदों। ओंखायनो जोङो संख्रिनि समान जों जानोबो नांगोन। संख्रिया जेरै गोबाब जों गोबाबनि गुनखौ गायनांगोन होनना बुंदों। प्रेज द लर्ड। दाख्लै गिर्जायावहाय सासे मानसिया ओरैबायदि टेस्टिमनि होबाय ना। नोंगौ आं खृष्टान जाबाय नोंगौ थिग खिन्थु खृष्टानल' जानानै आंनाव मोनसेबो गुन गैयाब्ला खृष्टान जानायनि आंहा मा मुलाम्फा जाबावनो होननानै बे बिराद सिन्था थायोमोन जाहैबाय। बिराद सिन्था जायोमोन ना। दानिया ओरैबायदि सासे मानसिनाव फन खालामनानै सोंहरफ्लांबाय बिथाङा बुंहरबाय आं बेमाराव दङ हस्पिटालाव आंनि थाखाय प्रार्थना खालाम। दे होमबालाय मबाइलजों प्रार्थना खालामसै होनना प्रार्थना खालामबाय ना। बेमारा अखानायै गानायखौ खोन्थाहरबाय बियो टेस्टिमनिखौ होबाय आरो नायदो बे सोखानाय बोलोखौ दे इसोरा होनानै बिनि जुगिदि सोखाहैबाय बे मोनसे संख्रिनि सिन जाबाय। मानोना बे गोबाब बेनाव दङ। प्रेज द लर्ड। गोबाबा बेनाव दङ। दा बिनिखायनो जों बे संख्रिनि गुनखौबो जों गायनो नांगोन होनना बुंदों। गायनो नांगोन। बेखौ जों गायनांगौब्ला मा खालामनांगोन संख्रिनि गुनखौ गायनांगौब्ला
जोङो हासार होनांगोन हासारखौ जों बयबो मिथिगौ आजिखालि मा गोबोर हासार होयो रासायनिक हासार होयो गोबां हासार होनानै मा खालामो आबाद मावो आबादा ओरैबायदि मोजां जायो प्रेज द लर्ड ओरैबायदि आबादा मोजां जायो दा बे आबाद मोजां जानो थाखाय हासार होनो नांगौ बायद'था दा बे आबाद मोजां जानायनि थाखाय हासार होनायनि बिसयबो जोंखौ बाइबेला खोन्थादों जोङो लुकनि 13 अध्यायनि 7 आरो जों फरायनि लुकासनि 13 अध्यायनि 7 आदाव बुंदों बाय बुंदों अब्ला बियो द्राखा बागाननि नेग्राखौ होनदों आङो बोसोरथाम बे दुम्रु बिफाङाव बिथाइखौ नागिरबाय आन्थाय मोननो हायाखिसै बिखौ दानफायगार बियो मानो हाखौ बो ओरैनो बाहायगारनो आन्थाय नेग्राया बिखौ बुंफिनबाय ओ बिगोमा देग्लायबो बिखौ थानो हो आङो बिफांनि सोरगिदिं जावनानै हासार होगोन अब्ला बियो देनां फिथाइ थायनोबो हागौ नङाब्ला नोङो बिखौ दानफायनो हागोन प्रेज द लर्ड हासार नङा होमबा बाय मा होनदों जाया द्राखा बागाननि नेग्रा बे नेग्राखौ होनदों आबाद मावग्राखौ बुंदों मा होनदों आङो बोसोरथाम बे दुम्रु बिफाङाव फिथाइखौ नागिरबाय आन्थाय मोननो हायाखै बोसोरथाम नेदों बोसोरथामावबो बिफाङाव फिथाइ थायाखिसै थारमाने बेखौ दानफायगारदो हाखौ मानो आद्रि खालामनो नांगौबा गुबुन बिफां गाय अब्ला बे गुबुन बिफाङा देरनानै मोजां फिथाइ थायगोन बेखौ होनबाय अब्ला बे नेग्राया होनदों मा होनदों ओ बिगोमा देग्लायबो बिखौ थानो हो आङो बिफांनि सोरगिदिं जावनानै हासार होगोन अब्ला बियो देनां फिथाइ थायनोबो हागौ नङाब्ला नोङो बेखौ दानफायगार अर्थात बिनि मानिया जाहैबाय दिनै जोंनि गेजेराव गोबां फोथायारिफोर दङ बे फोथायारिफोरनि गेजेरावहाय सोरबाया प्रार्थना दुरबल थानो हागौ सोरबाया दसबाग होनो रोङै थानो हागौ ना सोरबाया इसोरनि मानसिफोरजों मिला मिसा गैयाबो जानो हागौ नेबाव आं हासार होगोन ना जेन' बिसोरो दान होग्रा जाथों अनग्रा जाथों दावदाव खालामग्रा जाथों रायलायग्रा जाथों बिदि होननानै हयथ' बे नेग्राया बुंदों खोमा खिन्थु बे हासार होसेयावबो जुदि बियो थायथ्राब्ला जेबो मावनो रोंथ्राब्ला बेखौ दानफायनो हागोन होननानै बियो बिगोमाखौ खावलायदों बे बिगोमा जाबाय बिफा इसोर मावग्राया जाबाय जिसु प्रेज द लर्ड दा बे हासारनि ओंथिया जाहैबाय जोङो बिफांनि गुदियाव सारिगिदिं जावनानै हासार होनायनि बाथ्रा बुंदों नङा बाइबेलाव जोङो माबोरै हासार होनांगोन गावखौ हासार होनांगोन सोरनाव हासार होनांगोन जोंनि बिफा इसोरनाव हासार होनांगोन प्रेज द लर्ड जोङो जोंनि हानि देहाखौ इसोराव गथायनानै जोंनि मोदोमखौ रानख्रें होनांगोन जोंनि थैखौ फोराननांगोन जोंनि दैखौ फोराननांगोन अब्ला ओरैबायदि हासार भरा जागोन ना इसोरनि गुना फैगोन प्रेज द लर्ड इसोरनि गुना फैगोन फिथाइ थाइसोग्रा जागोन होनना बुंदों फिथाइ थाइसोग्रा जागोन आं दाख्लि सासे मानसिजों ओरैबायदि रायलायदों आच्छा नोंनाव जे इसोरनि बिराद मोजां गिफ्ट दंमोन बे गिफ्टआ दा दंना गैला होननानै सोंदां अब्ला बिथाङा बुंदों नंगौ इसोरनि गिफ्टआ बिराद मोजां दंमोन आंनाव इसोरा आंनो गासैखौबो फटफोर खोन्थायोमोन खिन्थु आङो बे गिफ्टखौ लानानै जेरैबायदि मावनांगौमोन मावनो हायाखै दा बे मावनो हायैखाय इसोरा आंखौ दुखु मोनबाय खोमा ओंखायनो बियो आंनो मोजां मस्थ' स्पस्ट' बियो स्रा आंनो खोन्थाला मोजां मथ' स्रा खोन्थाला खिन्थु आगोलाव बिराद मोजां खोन्थायोमोन होननानै बिथाङा बुंदों ओरैबायदि सम मावनाय दांनायनि ना हासार होनोबो सम गैयै जाबाय होनना बुंदों बिथाङा अर्थात फारसेथिं थानो सम गैयै जाबाय
हयथ' बे बोरखौ नाजावफिननांगौब्ला बे गिफ्टखौ नाजावफिननांगौब्ला ओरैबायदि फास्टिं थाफिननांगोन इसोरनाव हान्थु खरायनानै मोदै फसरनानै गाबफिननांगोन अब्ला इसोरा अनफिनगोन खोमा होनना बुंदों बिथाङा प्रेज द लर्ड नंगौ इसोरा जोंखौ बाहायनो बिराद इच्छा दङ जोंखौ मावजानो बिराद इच्छा दङ इसोरा जोंखौ बिराद फिथाइ थायजानो बिराद लुबैदों किन्तु जों माबायदि फिथाइ थायनो हाखो दा प्रेज द लर्ड बेखौ बियो लुबैगासिनो दं जोंनावहाय ओंखायनो बे संसाराव थांनानै थानाय समाव जेसे दिन थागोन एसे दिन इसोरनि थाखाय फिथाइ थायनांगौब्ला जोंहा मा नांगोन हासार होनांगोन बे हासारा मा उदै बासिनाय प्रेज द लर्ड फास्टिं बे फास्टिंनि गेजेरजों जों हासारखौ बुंफब होनानै इसोरनि बोरखौ जों लानो हागोन ना दिनै इसोरनि बोरखौ लानानै गोबां मानसिया जेरै हागौ ओरै मावख्रुबगासिनो दङ बिराद मावख्रुबदों बानाय गैया मेंनाय गैया लेलेनाय गैया मावख्रुबदों इसोरनि मावग्राफ्रा बे जाबाय इसोरनि बोर लानानै इसोरा बाहायगासिनो दङ इसोरनि बाहायनो लुगैनायखौ जुदि हमथानानै लायोब्ला बे बोरालाय बहाथो थागोन निश्चय गोमालांफिनगोन प्रेज द लर्ड मानोना बाइबेला ओरैबायदि मोनसे बोसोन होदों ओरैबायदि बोसोन होदों मा बोसोन होदों आं नोंनो थालानबा होलांबाय बे थालानबाखौ नोङो हागौमानि मावदो आरो सासेनो थालाननै होलांबाय बेखौबो बुंबाय नों हागौमानि मावदो फेहेरदो सासेनो होबाय थालानसे बे थालानसे बोर मोननाया मा जाबाय फबनानै दोनबाय बियो थाङाखसै खोन्थायाखसै ना बेखौ मा होनखो आं नोंखौ सिनाया बिनि सोलाय आं गुबुननो दाहार होनायमोनब्ला सोर मोनगौमोन आंनिफ्राय गोजान जा होननानैसो बुंदों नंगौ नङा आंनिफ्राय गोजान जा होननाय माने बे फिथाइ थायनो रोङै बिफांनि समान जाहैबाय फिथाइ थायनो रोङै बिफांनि समान जाहैबाय बिनिखायनो जोङो दिनै जे इसोरनिफ्राय मोननाय गिफ्ट थालानबा थालाननै बेखौ जों लानाय मावनि बै थालानसे मोननाय बायदि जों जानो नांला ना जेब्ला जोङो लास्ट बेना फारसेथिं थायो इसोरा ओरैबायदि बोर होनायखौ खोन्थायो आत्माजों गोबां नोंसोरनो बोर होबाय खिन्थु नोंसोर गामियाव थानानै मावहैदो बाहायहैदो बोरखौ बाहायफैना बाहायफैया जों मिथिया प्रेज द लर्ड मण्डलियाबो बाहायनो हायो मण्डलि जुगै गोबां बेमारफ्रा सोखाजायो मण्डलिफोरनि जुगै फोथायारिफोरनि जुगै गोबां बेमारफ्रा सोखाजायो बेल' नङा ना गुबुन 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 खामानि मावनो हायो प्रेज द लर्ड बेफोरनो जाबाय इसोरनि फिथाइ दा बेनिखायनो बे फिथाइखौ दिनै इसोरनो जाहोनो थाखाय जोङो थामथिम जानो नांगोन जेब्ला बियो फैगोन अब्ला जोङो बेजों लांखो जानायखौ मोननो थाखाय फिथाइ गोनां जों जानो नांगोन प्रेज द लर्ड दा बेनिखायनो जोंखौ बोसोना ओरैबायदि मोजां बोसोन होगासिनो दङ जे फिथाइ थाइसोग्रा जा जोङो नायनि नुजाहोजानायनि 22 अध्यायनि 2 पदखौ जों फरायनि नुजाहोजानायनि 22 अध्यायनि 2 पद एकनिफ्राय फरायलांनि आरफवा आंनो गोथांनि दैनि दैमाखौ क्रिस्टल बादि क्लाव क्लाव इसोरनि आरमेन्दा बिसानि सिंहासननिफ्राय नोगोरनि गुवार लामाफोरनि गेजेरजों ओंखारबोनाय दिन्थिबाय आर दैमानि फारनैथिङै गोथांनि बिफाङा दङमोन बियो बोसोराव खनजिनै फिथाइ थायनायमोन आर अखाफोर दानफ्रोमबो फिथाइ थायनायमोन आर बिफांनि बिलाइफ्रा फोलेरफोरनि सोखाजानायनि थाखायमोन आर मुंबो साव होजानाय बेयाव जाबावनाय नङा होनना बुंदों प्रेज द लर्ड ना बाय आरफवा आंनो गोथांनि दैनि दैमाखौ क्रिस्टल बादि क्लाव क्लाव इसोरनि आरमेन्दा बिसोरनि सिंहासननिफ्राय नोगोरनि गुवार लामाफोरनि गेजेरजों ओंखारबोनाय दिन्थिबाय होनना बुंदों बेखौ सोर बुंदों दिनै ज'हना बुंदों जाय ज'हना दर्शन नुदों बे दर्शन नुनायखौ बियो खोन्थादों नुजाहोनायावहाय प्रेज द लर्ड खोन्थादों आर बियो दैमानि फारनैथिङै गोथांनि बिफाङा दङमोन दैमानि बेरा फारनैबो गोथांनि बिफां बे बिफाङा दङ आरो बे बिफाङा बोसोराव खनजिनै फिथाइ थायनायमोन खनजिनै 12 बार फिथाइ थायनायमोन
फिथाइ थायनायमोन आरो अखाफोर दानफ्रोमबो फिथाइ थायनायमोन आरो अखाफोर दानफ्रोमबो 12 मास अखाफोर दानफ्रोमबो होननानै बुङोब्ला 12 मासाव 12 मास बियो फिथाइ थायनायमोन बबेया बै बिफाङा प्रेज द लर्ड आरोबा बुंबाय मा होनखो आरो बिफांनि बिलाइफ्रा फोलेरफोरनि सोखा जानायनि थाखायमोन बिफांनि बिलाइ बे बिलाइया फोलेरफोरनि थाखाय सोखाग्रा मुलि जाबाय नांदों मुलि नंगौ दिनै बिनि मानिया जाहैबाय आंनि मोनदांनायाव गुबुना माबायदि मोनदां आं मिथिया आंनि मोनदांनायाव जों फांसे बिफां जाबाय नालाय दिनै क्रिस्टेल बादि क्लाव क्लाव दैमाया जाहैबाय इसोरनिफ्राय फैनाय पबित्र आत्माया जोंनाव बोहैबाय थायो ना ओमफ्राय जोंनि बे मोदोमा जाहैबाय इसोरनि बिफां आरो बिलाइया जाहैबाय मा जोंनि आखाइफोर बिलाइया जाय आखाइ होनानै प्रार्थना खालामब्ला बे जब्राया दांनाय लोगो लोगो सोखा जानायखौ मोननो हायो प्रेज द लर्ड बियो जोंनि आखाइया इसोरनि थाखाय बिलाइ मुंख'जाबाय आरो इसोरनि दैमाया पवित्र आत्माया जोंजों परस्पर बोहैबाय थाबाय क्लाव क्लाव मोदानबाय थाबाय होनदों दा बिनिखायनो जोङो बे बोरखौ लानानै जोङो फिथाइ थायनो नांगोन अब्लासो इसोरा मोनजाफैगोन खुसि जागोन रंजागोन आरो आलो आलो सोरगो रायजोआव बियो लांगोन प्रेज द लर्ड बिनिखायनो जोंखौ ओरैबायदि मोनसे बोसोना बुंबावबाय जेरेमियाखौ जों एसे नायदिनि जेरेमियाखौ एसे नायनोसै प्रेज द लर्ड जेरेमिया बिजाबनि 17 अध्यायनि 7 फोराव बे बाथ्राखौ बुंदों साबायस जाय मानसिया फोरबोनायाव बरसा खालामबाय जायहा फोरबोनायाव आरज खालामदों बियो दैनि जिङाव गायजानाय बिफांनि समान बिनि रोदाफ्रा दैखंनि जिङाव सुरलांगोन आरो सान्दुं दुंब्लाबो गिनो नाङा मानोना बिनि बिलाइफ्रा थाजायै थागोन आरो नखा हायै बोसोरावबो बिहा जिंगासिनो नाङा मानोना बियो बाद हगारालाबा बिथाइ थायबाय थागोन होनना बुंदों प्रेज द लर्ड ना बाद हगारनाय नङा बियो ओरैबायदि फिथाइ थायगोन अर्थात इसोरनि मुङै ओरैबायदि मावख्रुबलांबाय थागोन प्रार्थना खालामलांबाय थागोन दान हरबाय थागोन आलासि सानबाय थागोन ना फोरोंलांबाय थागोन बानजायलांबाय थागोन ना बेबायदि मण्डलीजों नांथाबनानै खामानिखौ मावलांबाय थागोन आरो बेबायदि मानसिया 12 मास फिथाइ थायग्रा जागोन हाजारखि बारहुंखा फैया मानो बेमार आजार फैया मानो निदान खैफोद फैया मानो बियो मा उनस्लदनाय नङा गोग्लैनाय नङा मानोना बियो दिदोमै बियो फोथायनायाव नांथाबनानै दङ आरो बिनि फोथायनायखौ सोर बोख्लायनो हागौ रावबो बोख्लायनो हानाय नङा बबेबा आंखालाबो बोख्लायनो हानाय नङा गाननो जोमनो गैयाबो बोख्लायनो हानाय नङा जानो लोंनो गैयाबो बोख्लायनो हानाय नङा मानोना बियो इसोरखौ मिथिबाय इसोरखौ फोथायबाय इसोरनाव बरसा दङ बे इसोरनि मुङै फिथाइ थायनो नाजालांबाय थागोन प्रेज द लर्ड अब्ला जों फिथाइ थायनो थाखाय जोङो सेस्था खालामदोनि बे इसोर फैनाय समसिम जोङो फिथाइ थायग्रा जादोनि जों मानो सावखौ लानो ना जों मानो थायनो रोङै जानो थायनो रोङै जों बिफां मानो जानो थायनो गोरों बिफां जादोनि ना मोजांथार फिथाइ थाइसोग्रा जानो थाखाय जों हामलायदोनि इसोरा जोंखौ बाहायलांबाय थागोन इसोरा जोंखौ फोजौलांबाय थागोन ना मानोना इसोरा हाद्रिनिफ्राय बियो बोखांनो हाग्रा इसोर होनना बुंदों हाद्रिनिफ्राय बोखांनानै गोजौ थाखोआव लाबोनो हाग्रा इसोर होनना बुंदों ना 1 सामुएलाव जोङो नायब्ला मोननो हायो बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन हान्ना ना सोरबा बुंदोंमोन नामा एसे नायनि 1 सामुएला बेसे गोजानाव मोनलाय प्रेज द लर्ड 1 सामुएल 2नि 8 पद बेखौ जों फरायनि दे बाय ओरैबायदि मोजां बोसोन होदों बियो हावरियाफोरखौ हाद्रिनिफ्राय बोखाङो आरो दुखुआव गोग्लैनायफोरखौ दिखाङो
आर हादांग्राफोरनि लोगो खालामो आर मान गोनां आसनखौ बिसोरनो होयो बे पृथ्वीनि बिथायाबो फोरबोनिनो बिनि सायाव बियो संसारखौ दिखांबाय होनना बुंदों प्रेज द लर्ड अब्ला नायदो इसोरा ओरैबादि हावरियाखौ बियो मा बोखांनो हागौ दुखुथियाखौ बियो बोखांनो हागौ आरो मा हादांगोरा दैदेनगिरिफोर बिसोरजों लोगो खालामनानै होनो हागौ होनना बुंदों सोर हागौ इसोरा हागौ होनना बुंदों प्रेज द लर्ड दिनै नाय जाय बेक्तिफ्रा इसोरनाव नांथाबनानै दै रुखु रुखु प्रार्थना खालामो बिसोरनो बांसिन इसोरा गिफ्ट होगासिनो दङ गिफ्ट होगासिनो दङ खिन्थु जायफ्रा धोन दौलतजों बुंफबनाय बिसोरो इसोरनि गिफ्टखौ मोन्दों खिन्थु बाहायनो रोङाखिसै नालाय अलसिया जालांबाय इसोरखौ बावलांनायावसो दङसै सोरबा सोरबाया रबार सबार मोनथियै जालांबाय ओंखायनो बाइबेला ओरैबायदिबो बुंदों नोंसोरो धोनि जाब्ला मानो इसोरखौ बावगारोबो होनना बुंगारदों धोनखौ नांगौ जोंनो इसोरनिफ्राय खिन्थु जों इसोरखौ बावनो नाङा प्रेज द लर्ड जों फिथाइ थानांगोन आरो बे फिथाइया दिनै इसोर फैनायाव इसोरजों मोनजानाय जानांगोन होनना बुंदों बेनिखायनो अनलायग्रा खृष्ट लोगोफोर दिनै जे बोसोनखौ इसोरा होबाय बे इसोरनि बोसोन होनायखौ जों गोसोआव लादिनि जोङो दिनै गोदानै जे इसोरखौ मोननो हादों बेसे खुसिनि बाथ्रा सोरबा बेक्तिया जुदि इसोरनि न'खर जानानैबो इसोरखौ मोनालासे थानानै रुंसारि जालाङोब्ला बिनि जिबना इसोरजों गावजोंसो मानोना मोनसे सल' दङ सासे बिफाया बाजारनिफ्राय फिथा लाबोदों फिसाला सानै दाना बे फिसाला सासेया ओरैबायदि हाद्रियाव गेलेदों सासेया गेलेयाखै दाना बिफाया बे फिथाखौ थां नोङो एसे आखाइफ्रा सुइग्रि होमब्लासो मोनजागोन होननानै थिनहरबाय सुनो जेब्ला सुनो थिनहरो सुनानै फैगौ मानि बै फिसाला सासेया लानानै ब्लद खारबाय आखाइ सुगौ मानि बे मोनजायाखिसै अर्थात बिनि मानिया जाहैबाय मा जेब्ला जोङो सम थानायावनो जुदि इसोरखौ नाजावनो गोसो गैयाब्ला इसोरा जेब्ला हठात फैगोन हास्लाबनाय नङा थांफानो हानि बायदि मा हायाव सिरिगोन जिबना सोरगो मोनगोन ना मोना मिथिया इसोरजों बिजों प्रेज द लर्ड ओंखायनो जोङो सम थानायावनो बैसो गोलाव खालामालासे हागौमानि क्लास 8 9 फरायनायनिफ्रायबो जों लानानै इसोरखौ खुलुमनो हायो आं पाप मावग्रोनोसै उनाव लानोसै होननानै जुदि थायोब्ला दलदब माबा मोनसे जानानै रुंसारि जालाङोब्ला इसोरखौ मोनगोनसै मोननाय नङा बि फिथाइबो थानो हानाय नङा बिदि जागोन ओंखायनो सम मोननायावनो दिनै इसोरखौ नाजावनानै इसोरनि थाखाय फिथाइ थायनो जोङो नाजालांनि प्रेज द लर्ड इसोरा साफ्रोम सायाव बोर होथों जों गुसुं प्रार्थना खालामनि फोरबोखौ हामबायनि Praise the Lord, praise the Lord, praise the Lord. Hallelujah. Juni basagiron selagatang Isor. Nangni onnya zebne gaya apa? Nang je bosan kau zena hujung apa? Be bosan hanani takai nak hasa si hambai ni apa? Dan faida apa? Ptai thai ni bisai nak bungbai. Jangan ptai thai ni nanggan. Nangam jana lubui pla menja fainai bedi. Nangam ukhi pla menja fainai bedi. Jangan jana takai anai boleh kau jangan hada. Atma jangan hefaza kelam de. Atma ni bor kau nangdende. Dokor prom ni sayau. Dokor prom ni gotok ada ni sayau. Asibat kelam de Prabhu Yesu. Lord japa. Rishara bara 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 bara. Sikara bandara bakara balalia. Glory apa? Nini online ni muhima. Nini gorob ni takai jatuh apa? Bebor kau nang hada apa sor. Saprom majero. Stay thai lah stay thar nai nung apa? Nung ni online kau mana nai? Stay thai thar gan. Rongza baza nung jeng. Menja janai jana gan apa sor. Menja jana hanai. Jeng jana hanai bidi. Jeng ni sayau. Nini online. Nini asirbat. Nini bor kau dan fly da apa sor. Dahina bar apa ngambai bai. Kasih pratna. Arbe bosan. Nani iच्छा बायदि apa नों गासैखौबो नाजावनायखाय हामबाय होनबाय जेसु ख्रिस्टनि प्रार्थना खालामदों आमेन praise the Lord praise the Lord praise the Lord धन्यवाद